Hello लोगोफोर एक्चुअली दिनैहाय बारा इम्पर्टेन्ट नङा बाथ्राया बिटिआर नि चिफ बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होदों जोंनि बिटिआर आवहाय गोजोननाय फैबाय खान्थि फैबायना फैयाखै होननानै बुंदों सान्थिया जोंनिया फैदों माबा खेत्रआवहाय फैदों गावथारलायनाय गैया आं दाखालिनिफ्रायबो बुंबाय थादों जे आवगोलनिफ्रायबो बुंबाय थादों सान्थिया जोंनिया गावथारलायनाय गैया ओमफ्राय किडनेपिं गैया ओमफ्राय फैसा दाबिनाय बे मोनथामसो चेप्टारा गैया जानानै दङ बाद बाकी बिथिङाव जोंहा बबे बिथिङाव गोजोननाय फैदों बा बिनि फारसे एसे मोजाङै बुङोब्ला मोजां जायो आरो हायोब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै दिनै बिथां प्रमद बर'नि सायावसो बुंनो नागिरदों बिथाङा बुंदों जे गोजोननाय फैदों थिगैनो दङ गोजोननाय फैदों बा नांलाय खमलाय गैया बुलाय बुसि गैया बा बेफोरबायदियाथ' जागोनानो दा नोंथाङा बुंदों दिनै सोरबा सासेनो पलिटिशियानफोरा बेफोरबायदिनो आं बेखौल' बुंजानो लुबैदों खनसे बिटिआर नि चिफ सार प्रमद बर'खौ आं मोनसेल' बाथ्राखौल' बुंजानो लुबैदों नोंथाङा पलिटिक्सआव थाब्लाबो खनसे बुंनानै होयोब्ला मोजां नो बड'लेण्ड नो रेस्ट बेखिनि बाथ्राखौ खनसे बुङोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो सार प्रमदआ गाज्रि मोननो नाङा आरो हायोब्ला नोंथाङा खनसे बुंदो डिभाइड आसाम 50-50 बेफोरखौ होनलायनो नाङा नोंथाङा जै बर' हारिनि होननानै खनसे माबायावहाय माइक्र'फन खाथियावहाय बुंनानै हो मिडियाफोरनि खाथियावहाय जै बर'लेण्डनि होननानै बुंना होनो हागोन अब्लाना मोजां जासिनगोन होननानै आं सानो नोंथाङा सासे दिनै माबानिफ्राय फैनाय आबसुनिफ्राय सोमावसारनानै गोबां दुखु खस्थ' लानानै फैनाय नोंथाङा आरो आन्दलन दावहाखौथ' नोंथाङा हाथियारजों नाङाखै नोंथाङा राजा लामा गाथेनानै फैनाय बा गोबां बिथिङावनो नोंथाङा दिनै नुजाबोनाय बा फैनाय ओंखायनो सार प्रमदखौ आं खावलायदों दिनैहाय गोजोननाय बा गोजोन थासारिनि खेत्रआवहाय दिनै नोंथाङाल' गोजोन थासारि थाबा जानाय नङा दिनै नोंथाङा सुइजारलेण्डनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौबो मावफुंनो हानाय नङा बे रोखाखा नोंथाङा बुंदोंमोन जेब्ला बाइ इलेक्सन जादों बे समाव नोंथाङा बुंदोंमोन समस्तियावहाय थांनाय 15 थारिखनिफ्रायनो नोंथांमोना समस्तियावहाय एमसिएलए बाइकजों गिदिंनायनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौबो मावफुंनो हायाखै नोंथाङा बा गुबुन इएमफोरखौ बा एमसिएलएफोरखौ नोंथाङा थिननो हायाखै थांहोनो हायाखै खोथा लाजायाखै होमबा दिनै नोंथांमोननि गेजेरावनो खिलिमिलिया दंलायो खोथा लादलाया बा खोनासंलायो हिसाबै होमबा दिनैहाय नोंथांमोननावलाय माबोरैथो गोजोननाय फैदों अनलि सोरबा सासेयाल' गोजोननाय फैबा जानाय नङा मानोथो दिनै जोंनि बिटिआरआवलाय स्रोद खोमा मानोथो बायदिसिना बाथ्रा खोनालायबाय थानो मोनो जों दिनै खोनानो मोनो इउपिपिएल सरकारखौ दिनैहाय गोबां रायजोआनो दुखु मोनो गोबाङानोथ' नङा दिनैहाय सोरबा सासेया दिनै सासे सानैया गामि ओनसोलाव रनजित बसुमतारीनि समस्तियावहाय नैबे बिआर फेरेंगानि समस्तियाव मानोथो दिनै बिथां रनजित बसुमतारीखौ इउपिपिएलनि सापर्टारफोरानो रायनो हमदों बा बुंनो गोनां जाखो होनबा दिनै बेफोर गोजोन थासारि फैदों नामा प्रमद बर' सार अन्नानै नोंथाङा रनजित बसुमतारीखौ एसे कन्ट्रल खालाम हायोब्ला खारन बिनि समस्तियावहाय दाखालि जोंनि गेजेराव जों बर' सुबुं हरनि 10-11 बेफोरबायदियाव मानोथो गुलि बेरफिननो मोनफिनखो आरोबाव जोंनि बर' सुबुं मानोथो दिनै फेन्दायाव गावफ्लंनानै होनो गोनां जाखो मानो गावखो बिनि सायाव जेबो एक्सन बा जेबो राहा लामा लायाखै नामा लायाखैबा एसे थाबैनो जुदि बेबस्था लायोब्ला मोजां खारन बे ओरैनो बिथांखौ सिखावावसो साजायबावनो नागिरदों दाखालि जिहेतु डिएफअआ जेरैबायदि बाथ्रा बुंदों स्टेटमेन्टआव जेरैबायदि बाथ्रा बुंदों जों थांनानै नायहैगोन जों नायगोन ओमफ्राय बियो सिखाव मारमोन ना मारमोन बाथ्राया बेफोरबायदि आरोखि बिथाङा हरनि 10-11 समाव हयथ'बा लोगोनि न'आव बा सोरबा बिबथै बियादैनि न'निफ्राय ओंखाम जानानै बा दाथ' ओंखाम गोरलै जानायनि सम जानो सोरनिबा न'आव ओंखाम गोरलै जानानै फैदोंबो जानो हागौ दिनै हरनि 10-11 गामिजों बेखिनि लामाया थाबायखायो साभाबिक खिन्थु बिनि गेजेराव दिनै नोंथाङा रनजित बसुमतारीनि जाखिनि एनजिअ दाना होनाय बिथाङा दिनै लोगो हमनानै गावबाथ' जानाय नङाना जों बेखौ लुबैयाखै सार प्रमद नोंथाङा अन्नानै रनजित बसुमतारी बिथांखौ एसे
बुंनानै हैथां आरो थाबैनो जाय सुबुं जाय गथ'आ गावजानाय बिथाङा हयथ'बा फेमिलि गोनांबो जानो हागौ बा गैयाबो जानो हागौ फेमिलि गैया जानो हागौ जाय हक बिथाङा न'खरथ' दङ बिमा बिफाथ' दङ दिनै गैयि सुबुं न'खर जोंनि बर' ओनसोलावलाय मा बेसेबांथो गामि ओनसोलावलाय माथो मा बेसेबांथो गोनां दङ दिनै बेफोरबायदि न'खरखौ नोंथाङा जुदि नायाब्ला दिनै रनजित बसुमतारिया दिनै बेफोरबायदिनि सायाव जेबो एक्सन लाया बा बिथांखौ डाइरेक्ट गावनाय लगे लगेनो मा होननानै बुंगोन सिखावावसो दंफांनि नेग्रासो बा लामा दंफां बोनानै होग्रा बेफोरबायदि बुंनायनि लामाखौ लालांगासिनो दङ नाथाय जों बेखौ जानो होआ जों दिनै बर' सुबुंखौ सोरबा सासेखौ जों गुलिजों गावजायोब्ला जोंनि गोसोआव दुखु नाङो जों खारन जों बेफोरबायदिनो खोन्दो जों गोबां थैबोबाय गोबां दुखु खस्थ' लाबोबाय गोबां गावजाबाय एनडिएफबिनि नामावबो गोबां मानसि गावजादों दिनै बिएलटिनि नामावबो गोबां मानसि थैजों आबसुनि नामावबो इनफेक्ट इनकाउन्टार खालामजादों गोबां गावजादों जों बेफोरबायदिखौ लुबैयाखै जे बिटिआरआव बा बिटिसिआव नैबे गोजोन गोरोबथायाव जोंबो लुबैया बिदि गावजों गाव गावलायनाय आरो बेफोरबायदि दिनैहाय फरेस्ट ना नंखाय बाखाय नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसन एनजिअजों दिनै बेफोरबायदि जुदि गावजायोब्ला माबोरैथो जानांगौ जाखो दिनै रनजित बसुमतारिया बेफोरखौबो कन्ट्रल खालामनायाबो मोजां आं बुंफिननो गोसो गैयामोन प्रमद बर'आ दिनै 2 बोसोराव बा 2.5 बोसोराव सान्थिया फैदोंना फैयाखै बेफोरबायदि बुंनायाव आं बेफोरनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों दिनै 2 बोसोराव नोंथांमोना दिनै 2 बोसोर नङा 2.5-3 बोसोरानो जानो हमबाय बा जालांसिगोन बारलांबायबो दांखिबा जान जाय हक दिनै बावहाय नोंथाङा गोजोन गोरोबथा गोजोननि नामावहाय जेबो आं बुंदों फेक नंखाय दायाव गावजानाय थेवबो नै मैयानि हरावहाय गावजाबावदों बेफोर गोजोन फैदों होनना बुंजाया फैसा डिमान्ड खालामनाय बे गैया जादों मानसि खावजानाय बे गैया जादों आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन आरो नंखाय दायाव गावजानाय थेवबो दिनै फरेस्टार एनजिअफोर दिनै बिथांमोना मा खालामबावदों फेक इनकाउन्टार खालामबावनो नागिरदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनबाय जय बर' हारिनि